बिथांनि मुङा सुनिल नार्जारी बिथाङा सानसे समाव गोलाव सम गभर्नमेन्ट जब मावदोंमोन बियो गभर्नमेन्ट जबखौ नागारनानै दिनैहाय बियो दिनै कंग्रेस दोलोआवहाय बिजाथि महरै गसंनो नागिरदों बावखुंग्रि समस्तियाव मा बुंगोन? औ आङो 10 बोसोर साख्रिखौ मावबाय दाखालि 7 थारिखआव आङो रिजाइन होबाय बेनिफ्राय आं दा कंग्रेसाव फुल टाइम होनो होननानै आङो रिजाइनखौ होदों आरो आं दा खामानि मावगासिनो बेनिफ्राय आं दा बावखुंग्रि बिटिसि समस्तियाव गेलेनो होननानै टिकेट बिगिरि महरै दं आं दा। जोंनि बर'नि गेजेराव मोननै राजखान्थि हान्जा दोलो दङ गिदिर गिदिर बुंनो थाङोबा बिपिएफ दङ आरो इउपिपिएल दङ आरो लोगोसे गोदान हान्जा ओंखारदों एपिबि दिनै बे मोनथाम राजखान्थि हान्जायाव हाबालाफानो दिनै कंग्रेस दोलोआवसो मानो हाबैखो? जोङो स्पेसियेलि आङो रिजनेल पार्टिखौ मोजां मोनो रिजनेल पार्टि थानायखौबो आं लुबैयो किन्तु दा जों बे मोनबा जिल्लानि रिजनेल पार्टिनि पावारखौ एसे लिमिटेड बायदि मोनबाय थादों। स्टेटआव जाय सरकार फैयो बेजों थाफायाबानो खामानि मावनो हाया एब्रे हैनानैसो खामानि मावनांगौ जायो। बेनिफ्राय दा नों एब्रे हैनानै नों जुदि सरकाराव थानो मोनोब्ला नों मा खामानि आदाय खालामनो हागोन? आरो नोङो रिजनेल पार्टियाव दा थायोब्ला थावनि दाम गेसनि दाम एसेबो नों खमायनोबो हाया खुनु मोनसे डिसिसन लानानै पाब्लिकनो होनो हाया। बेखायनो दिनैनि जेबायदि परिबेस जिबायदि बोथोर आं बेयाव रिजनेल पार्टिनिख्रुइ कंग्रेस बा बिजेपि जिखुनु नेसनेल पार्टियाव थानानै मावनायावसो साबसिन जागोन बायदि मोननानै आङो दा बे मोननै मोनथामसो दंना जोंनि रिजनेल पार्टि बिटिसिआव जोंनि बड'लेण्डआव बेयाव हाबालासिनो आङो कंग्रेसाव जइन जादों। बावखुंग्रि समस्तियावहाय गोख्रों सासे दङ एमसिएलए धनेस्वर गयारी दिनै बिथाङा गोख्रों महरै गसंनानै दं दा नोंनि सायाव बेसेबां सापर्ट दं आरो रायजो राजाया नोंथांजों बेसेबां दं? आं दा साख्रि गारनायनि सिगांबो आङो बे बावखुंग्रियाव 109था गामि दं बे 109था गामियाव आङो टटेलि गिदिंजोबखांखाबाय बहुद मोजाङै आं स्टाडि खालामखांखाबाय। बेनिफ्राय दा 20 बोसोर जाबाय जोंना धनेस्वर गयारी दाया दा बे 20 बोसोराव मा साइसजों देरहाबोआमोन बोरै देरहाबोआमोन बेनि केलकुलेसनखौबो जों मिथिखागौ। बै समाव बेलेग नेसनेल पार्टि गैयामोन मोननैल' पार्टि दंमोन बे मोननै पार्टियाव जोंनि मुसलमानफोरनि थाखाय बेस्ट पार्टिया बिपिएफमोन बेनिफ्राय राभा गार' सान्थाल आरो बेनिफ्राय बाङालि बिसोरनि थाखायबो सबसे माने बेस्ट पार्टिया बै समाव बिपिएफमोन। बे खाथिरावसो बियो खामानि माव दामाव देरहाबाय थादों बियो किन्तु दिनै अपसन फैबाय पाब्लिकनाव दिनै खामानि मावाखैखौ मावाखै होननो हाबाय दिनै लामा जायाखैबा जायाखै होननो हाबाय दिनै अपसन फैबाय कंग्रेसबो फैबाय बिजेपिबो फैबाय एपिबि फैबाय आरो मेरला पार्टि फैबाय दा खामानि मावनाय मावैखौ जोंनो खोन्थायो आरो जोंजों दा आंजों दा बहुद मानसिया रायलायबाय जे बे फुराना सासे मानसिखौ जों 20 बोसोर नायबाय आरो जों बाबाय बे खोथाखौ जों आंनि सिगाङाव दा बिराद होनो ओंखायनो आं आसा खालामो एबाराव जों बायदि गोदान मानसिखौ नायगोन पाब्लिकआ आरो खामानि जानाय जायाखै बेनि हिसाबखौबो लागोन। मोनथिनानै मोनदों नोंखौ हाग्रामा जेब्ला हाग्रामा सरकारा खुंथायाव दंमोन अब्लानि समाव हाग्रामा सारजोंनो नोंथाङा क्ल'सआव थादोंमोन क्ल'सआव थानानै नोंथाङा बे सेहेरा खालामना लानो हादों बे महरखौ सफैदों नैबे बे बोथोराव सुनिल नार्जारिया बे अबस्था सफैदों मा बुंगोन हाग्रामा सारनि? औ
आङो माने BPF आव पार्टियावथ' आं गैयामोन खिन्थु आङो हाग्रामा सारनि पार्सनेल केमेरामेनमोन आं बेनि पार्सनेल केमेरामेनमोन जों सानै दंमोन आरो बेनिफ्राय बेजों थाफानाय समाव बिराद सनमानबो मोनदों बेजों थाफानानै जोङो जथेस्थ' माखासे खामानि मावनायाव जों इजिबो जादों आरो बेनि समावनो साख्रिबो मोनदोंमोन आरो बेनि समावनो कंग्रेसजों एलायन्स समाव बिराद थाखा फैसाबो फैदोंमोन खामानि मावनो सुबिदा दंमोन बे समाव जोंबो खामानि मावफादों आंबो खामानि मावदों हाग्रामा सारनिफ्राय लाख लाख थाखा जों आखाइजों लायाखै जों जा खामानि मावनो सुबिदा मोनदों आरो बे जों खामानि मावनायनि गेजेरजों एसे एनै इनकाम जानायखौ जों दोनथुमदों आरो आंथ' पार्सनेलि आं जौ लोङा पार्सनेलि आङो खुनु मोनसे गाज्रि खामानिजों इनभल्भ गैया बेखायनो जों जा फैसा थाखा खामायदों बे BPF बा हाग्रामा सारनि सरकार समाव जों लिगेलि खामायनानै जाखिनि जोंनो बेसिक निड्स गुदि गोनांथि सासे मानसिनो जों बेखिनिखौ खालामना लानो हादों माने आं बेखिनिखौ खालामना लानो हादों नोंथाङा जुदि कंग्रेसनिफ्राय देरहायोब्ला गिबि खामानि मावगोनखौ बबे मोनसेखौ मावजेननो सानदों एकदम बियो आं बिराद प्रि प्लेन खालामना फैदों लामा सामा बेरायबाबो नायबाय थायो बेसो जानांगौमोन बे मानो जायाखै बे मानो दासिमबो जायाखै बेखौ मावनो हायो नि खोथा गैया बैखौ मावनो हायनि खोथा गैया सब समाय जों लोगो दोगो आगुयावबो हाग्रामा सारजों थाफाबाबो दाबो आं साख्रि मावनाय समावबो बिराद खामानि मावनांगौफोरखौ जोङो रायलायबाय थायो लोगोजोंबो आं हारसिंबो सानो आरो बेनिफ्राय बेफोर खामानिफ्रा गिदिर नङा हायै नङा इजि खिन्थु गोसो थानांगोन खामानि मावनो गोसो जानांगोन फैसा लब जाबा सेक्रिफाइस खालामनो हायाबा थाखा फैसा फारसेनि धान्दाबा बे खिन्थु जाफुङा बेखायनो आं देरहानांगौबा आङो नाम्बार वान आंनि समस्थियाव थानाय बर' फिसाफोर जिखुनु जाथिनि माहारिनि सुबुंफोर आंनि खामानिया बिसोरखौ लेखा फोरोंनायाव आंनि साइडनिफ्राय जिखिनि कन्ट्रिबिउट खालामनांगौ आं जेबायदि आं सासन खालामनांगौ आं बेखौ मावगोन आरो सेकेन्डआव हेल्थ बिराद मानसिया नोङो मेगन नुवा बिराद मानसिया बेमार लानानै दङ बिराद मानसिया हेल्दि नङा बिराद मानसिया नोङो मुलि बायनानै जानो हाया बे बेलायाव आंहा बिराद खामानि मावनांगौ दं जाहाथे जोंनि मानसिफ्रा रावबो लोमजा साजा दुखुजों थानाङा आरो बेनि उनाव लामा सामा बानायनांगौ दङ बेनि उनाव बाजार थाजार एकदम डेभेलप गैथारा बाजारफ्रा दासिमबो गोदोनि साइसआवनो दंजोबो दा बेयाव आंनि बे मोनथाम खामानिया आंनि फार्स्ट प्रायरिटि आं मोनसे खोथाखौ सोंनो लुबैबाय थायो बा मोनथिनो लुबैबाय थायो गोबां MCLA EMफोर दं MCLAफोर दं MLAफोर दं दा जोंनि गोबां दोलोआनो 15 बोसोरावहाय दिनै BPFआ सासन खालामनाय समाव अब्लानि समाव दिनैहाय कंग्रेसजों एलायन्सबो जादों बिथांमोना आरो माबाजोंबो BJPजोंबो जादों दिनै बे समावहाय दा बिथांमोना नेशनेल पार्टिया हाबाखैमोन दिनै UPPL सरकार फैनाय लगे लगेनो दा जोंनि BTCआव फिसा काउन्सिलावहाय दिनै नेशनेल पार्टिया गाग्लोबनो हमदों मा जाहोननि थाखाय एसे फोरमायगोन नामा बेथ' आं बुजिनायखौ होनगोन आंनि मथे जों BJPनि एजेन्डाखौ फ्राय दिनै मिथिफैबाय आवगायाव बारा मिथियामोन BJPनि थांखिया BJPआ जेबायदि अन केमेरा अफ केमेरा जेखिनि बिसोर रायलायो बिसोरनि मेन एजेन्डाया देशआव मोनसेल' पार्टि जानांगौ मोनसेल' धोरोम थानांगौ मोनसेल' हारि थानांगौ बिराद माबा माबि बिदि मोनसेल' दा ओंखायनो बिसोरो फिसा माबाफोरखौ
फिसा फिसा बे पार्टिफोरखौ बिसोरो बहुत जायगायाव फोथैबाय आरो बिसिनाव दा बिराद थाखा फैसा दङ बिसिनाव विंसफोर बिराद दङ RSS BHP बजरं दल APB बिराद दङ बिसोरो सिंजों बिसोरो मावजोबो बिराद ओमफ्राय दा बिजेपिनि थांखिया दिनै दा जाबायदि प्रेस मिटआव जोंना चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया होनो बे आलदा आरो मिटिङाव पाब्लिकनि सिगाङाव गावनि वार्कारफोरनि सिगाङाव जे रायलायो बे आलदा टटेलि डिफारेन्ट आरो जोङो बिनिफ्राय जों मिथिनो मोनो ओरै जेला प्रेस मिट खालामो हाग्रामा सार प्रमद सारखौ फुस्लायनानै एसे बेलेन्सआव रायलायो जेब्ला बिसोरनि स्पिचखौ खोनागोन खिन्थु टटेलि बिसोरो एग्रेसिभ भाबै जबरदस्ति बिटिसिखौबो गावसिनि आखायाव लानाय आरो दा बिटिसिआव 15टा MLA जाबाय बिसोरो बिसोरनि टारगेट आरो जुदि बे जामारनांगौब्ला जोंनि जे माहारिबाद जोंनि जे आन्दालननि जोंनि फिथाइ आरो जों बर' माहारि हिसाबै जों जि सिमां नुदों आरो जों बिटिसिखौ मडेल बिटिसि खालामनो होननानै बाव थानाय हारि माहारिनि गासिबनिबो जों सिमां नुदों बेबो जाफुंनाय नङा बेखौ बिजेपिआ माब्लाबाबो जाफुंनो होआ बिजेपि कंग्रेसनि माबाया मा होनो बेनो डिफारेन्सा बेनो कंग्रेसआ गोसो जायोमोनब्ला सिगाङाव हाग्रामा महिलारि सारखौ गादबनानै बे समाव दिल्ली दिसपुराव कंग्रेसनि सरखारमोन गोसो बायदि सालायनो हायोमोन बे समाव हाग्रामा सारा सेंग्रामोन आरो जोंनाव बिराद बे समाव ग्रुपिजिम आलदा जादोंमोन बुलाय सोलाय बिराद ओरै दा खिन्थु कंग्रेसआ तरुण गगैनि समाव बिटिसिखौ एकर्ड खालामनायनि उनाव कंग्रेसआ बिटिसिआव डेभेलपमेन्ट फैनांगौ बिटिसिआ पुर्नांगौ भाबै कमप्लिटलि इमप्लिमेन्टेसन जानांगौ होननानै दलखौनो खालामाखै इलेक्सनखौनो गेलेयाखै गावनि पार्टिखौनो फोथैनानै दोनदों थेवबो बिसोरो बिटिसिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै बिटिसिखौ 100% इमप्लिमेन्ट खालामदों मोननैसोल' जायाखै मोनसे नेशनेल हाइवे दंमोन बै साहाजों आरो मोनसे ओरै कार्बि आंलंनि ST स्टेटास बेखौ जानाय बायदि मोनाखै आं खिन्थु फ्राय बे 10 बोसोर एलायन्सआव 10 बोसोर हाग्रामा सारनो सुबिदा होनायाव कंग्रेसआ खिन्थु गासिबो बुस्थुखौ इमप्लिमेन्ट खालामनो हाजोबदों मोनब्रै डिस्ट्रिक्ट 10टा महकुमा डिस्ट्रिक्ट सेन्टार 40टा डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार खालामनानै CSD अफिस बानायनानै ओरैबायदि 6 शिड्युलनि मिनिंफुल खालामना होदों दा बेयावनो मिथिनो हायो कंग्रेसआ एफा गोबाव देशआव सासन सालायबोबाय कंग्रेसआ गोसो जायोब्ला बहुत फिसा पार्टिफोरखौ फोथैबोजोबनो हायोमोन बेखायनो कंग्रेसआ फिसा पार्टिखौ फोथैया आरो दिनै जों पार्टियाव कंग्रेसआव फैनानै बेखौबो मिथिफैबाय जोंनि मेन सुथुरा BPF UPPL नङा बिसोरखौ फोथैनो नागिराखै कंग्रेसआ बिजेपि बे साम्प्रदायिक एकदम कमिउनेल पार्टि बे साम्प्रदायिक पार्टिनि एगेन्स्टैसो जों बांसिनै खामानि मावगोन बेखौ आसामनिफ्राय होखारहरनायासो जोंनि नाम्बार 1 एजेन्डा BPFखौ UPPLखौ APBखौ नङा आरो समा फैबाय थागोन जों बेखिनि खामानिखौ मावनो सुबिदा मोनगोन जोङो खिन्थु दिनैनि दिनाव जे परिबेसाव हाग्रामा सारा दङ जे परिबेसाव प्रमद बर' सारा दङ बेखौ जों नायनानै मिथियो बिजेपिआ माबायदि बिसोरखौ प्रेसार होदों मेन्टेलि टर्चार खालामदों फ्रि जानो होआखै खिन्थु कंग्रेसआ बिदि खालामाखै कंग्रेसआ बेनो कंग्रेसआ मालाबाबो फिसा रिजनेल पार्टिफोरखौ फोथैया आरो कंग्रेसनि समाव जि जादों 2005 निफ्राय 2015 सिम बेसिमाव जादों बेनि उनाव दिनैसिमाव 2025 सिमाव खिन्थु
बेबायदि जेबो जायाखै इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै CIT निफ्राय लानानै BBA इन्जिनियारनिफ्राय लानानै गासिबो कंग्रेसनि समावनो जादों आं जोबथारनायाव मोनसे खोथाखौ बार बार आंनि गोसोआव कुइसन फैबाय थायो दा जोंनि बर'नि गेजेराव जब जायखौ बुङो साख्रि साख्रिखौ बयबो माने मोननोखौ लुबैयो दिनै जों बर'नि नोंदि सासे गाव ओरैबायदि दुखु खस्थ' खालामनानै मोननाय जब बेखौ मा साननानै नागारखो आरो दिनै राजखान्थिया बेराफारसे नायनो थाङोब्ला जों बिराद मोजां माइन्डखौ पुरा माने मोजां सार्भ खालामनानै होयो ओमफ्राय बेराफारसेथिं नायोब्ला जोंनि BTC-नि जा राजखान्थि बेफोरखौ नायोबा दुनियानि लेथ्रा दा बे हिसाबै नों मानो जबखौ एफा मोजां दिनै नों हारसिं न' बां गासैबो बानायजोबनो हाबाय दिनै बिनि गेजेरावबो जबखौ नागारथारनानै दिनै कंग्रेस दोलोआव नों हाबफिनथारदों आं बेखौ एसे क्लियारै मिथिजोबनो एसे लुबैदोंमोन आरोखि आङो आंनि पार्सनेल लाइफखौ आं खोन्थानो लुबैयो आङो क्लास 2निफ्रायनो थाखोनैनिफ्रायनो बर' मिडियामनि मानसिया आं थाखोनैनिफ्रायनो मालायनि न'आवसो फरायबोदों न'आव जों लेखा फरायनो मोनाखै पुरा 12था न'खराव थानानै आं लेखा फरायबोदों आं बेबायदिसो ग्रेजुवेट खालामदों बेनिफ्राय आं गोरिबा मा बुस्थु लेखा फरायनो आफसुस जानानै मालायनाव थानानैबाबो फराय बिराद खस्थ'यै आङो आंनि जिबनखौ बारहोबोदों बेनिफ्राय आं मिथिगौ जों दासिमबो जोंबायदि माने मोजां मोनजानाय मानसियानो खम बिराद गरिब दङ दाबो लेखा फरायनो मोनै मानसि दं दाबो बेखायनो आं ओरैबायदि सानबाय थायोमोन गोसो सिङाव साख्रि मोनदोंबाबो आंनि गोसो सिंनि साननाया जा आं सानबाय थानायफ्रा साख्रिजों जाफुङा आङो खेबसेल' जिबन माला थैगोन हमनो हाया माला थैगोन बुजिया आं बेखौनो सानबाय थायोमोन आं साख्रिजोंथ' आं आंनि बिसि फिसाखौ न' बांखौ मोजां लुनो हागोन डक्टर इन्जिनियार जाबाबो गावनि न' बां बिसि फिसाखौसो मोजां बानायनो हायो रावखौबो नायनोनो हाया आंथ' दा बेखिनि साख्रि मावनायजों बिमानोबो होनो हाया बायदिसो जायो बेखायनो आङो सानदों आङो जुदि समाजनि खामानि मावनोबा सेक्रिफाइस खालामनांगोन आरो बेनिफ्राय आङो माबा मोनसे नांथानानै थायोबा हाया बेनिखायनो आङो साख्रि गारथारबासो जिखुनु खामानिखौ आं फ्रि मावनो हागोन पलिटिक्सखौनो होन बिजनेसखौनो होन माबा मोनसे संगठन थानानै होन आं बेखौ हागोन आं बेखौ माने गोसो सिङै सानबाय थायोमोन बेखायनो लास्ट डिसिसना आंना आं पलिटिक्सआव थांनोसै आरो एकदम जोंनि आगयनि लिडारफोर मावै दानि लिडारफोर मावै जिबायदि जोंनि समाज बेबस्थाया जालांबाय रावबो बादा होग्रा गैला पुरा रेस्टुरेन्ट धाबाफ्राव माने केबिन बानायजोब्बाय जोंनि बिनानाव फंबायफ्रा बिराद माने गाज्रि परिबेसाव दङ पार्कफ्राव मोनाबासो थांग्रा जाबाय गासिबो माने जायगायावनो ड्राग्स जौ जुवाया बारा जाबाय दा रावबो दल संगठना बेखौ जेबो होनला लामा सामा नुलांबानो मोथो सानबाय थायोमोन दा राजनितिकानो बिदि खालामखो ना जोंनि दल संगठनफ्रानो दायथ'खौ लानो नागिरला बेखौ आं सानबाय थायोमोन बेखायनो माने दा बेफोर खामानिखौ मावनोबा जोंनो एसे पावार नांगौ आरो मानसिखौ हेफाजाब होनो जोंनि फिसाफोरखौ लेखा फोरोंनोबाबो जोंनो पावार नांगौ आरो जों बेखौ पावारखौ लानोबा जों सेक्रिफाइस खालामनांगोन आरो लब गोनां थाखा फैसा लुबैखायो न' बांखौल' लुबैखायो न' बां लुबैग्रा बिराद फैसा लुबैग्रा बेबायदि मानसियाथ' मावनो हाया ओंखायनो आं मिनिंफुल सेक्रिफाइस खालामदों नङाबाथ' आंनाबो हिनजावा साख्रि मावो आंबो साख्रि मावो जथेस्थ' 1 लाखसो बेथन मोनोमोन आं 48,000 बेथन मोनोमोन
न' दङ गारि गुरा दं टाउनाव न' दं बिन्दास 20 बोसोर दंबावोमोन खिन्थु आङो माने मिनिंफुल सेक्रिफाइस खालामनोसै बे उजिगासेयाव कमप्लिटलि मानसिनि थाखाय मावनोसै कमप्लिटलि आङो माने आंनि जिबनखौ दान होनोसै होननानै जाफुङैया उननि खोथा ओंखारथ'लांनांगोन मावहैथ'नांगोन बिदि होननानै आं साख्रिखौ गारदों आरो आं बेखौ होननो लुबैयो जोंनि फंबाय बिनानावफोरखौ इयुथ्सफोरखौ जिबनाव साख्रियाल' जोंनि जिबनखौ समायना खालामनो हाया साख्रिजोंल' जों जोंनि गांनाय उखैनायखौ जाफुंजोबहोनो हायो बे नङा बिराद खामानि दाबो दङ जों दाबो बहुद जोंनि लेखा गोनां गथ'फ्रा बहुद जोंनि बर' सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा मावाखै जों खिन्थु खामानिजोंसो सिनाय जानांगौ खामानिखौ मावफैग्रो खामानिल' माव साख्रियाबो खामानि बेबो नोङो खस्थ'खा आरो नों ओरै दस्रायाबो खामानिखा ओंखायनो आं बेखौ आपिल खालामो जोंनि सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौ जे जों खामानिजों सिनायजानो नाजा जेरै आंखौ साख्रि मावनानै आंखौ सिनायोमोन बेबायदि खामानिजों सिनायजा आरो जों बेबायदिबानो जोंनि समस्याबो जोबलांगोन लासै लासैनो थ' गोलाव बाथ्रा सोंबाय गोबां मोनथिनानैबो लाबाय आं बारा खालामनो सानाखै नोंथाङा आंनो दान्दिसेब्लाबो सम होनायनि थाखाय रोजा रोजा थेंक्स थाबाय थ' आं बारा गोलाव खालामासै बावहायनो दोनथ'बाय जय बर'